जों बुजिनो हादों फैबाय थानाय समाव प्रमोद बर'आ नैबे गयबारि समस्तिनिफ्राय बा कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय आउट जानाया सैथोसिन। हाबनानै जों सोंनानै नायोबा रायजोफोरखौ गैया इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायाखै, जोंनो हाग्रामा सारखौ नांफिनगौ, इउपिपिएलआ खहा जाया। सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव। गोगोम खुंथाय बोलो थासेयावबो मानो माने जगदान जायोखो बिपिएफआव रायजोफोरनि गेजेराव हयतो एसे साननाया बाय उगुल थुगुल जादों। इउपिपिएलनि जितु रायजोफोरनो होनाय जितु माने बाथ्रा होनाय गामियाव जौगाखांनायनि माखासे बिथांमोना बाथ्रा दंमोन, बेखिनिया जाफुङाखै। थ' बेनिखायनो आंबो सानबाय मा जे जुदि इउपिपिएलआ जेबोखौनो मावनो हायाखैबा जों रायजोनि सेवा खालामनोसो फैदों नङा होमबा? रायजोनिनो जुदि मोजाङै सेवा खालामनो हायाबा खाखनाव थानाय सरकारा थ' बे सरकाराव थानानै मा लाब? गतिके हाग्रामाखौनो जितु रायजोफोरा आरो नागिरफिनदों आरो गामि गामि हाग्रामा सारनि आरो बिपिएफ नङा होमबा? बे बिपिएफनि जितु धौ सोलिदों गामि गामि हाबनानै जों सोंनानै नायोबा रायजोफोरखौ गैया इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायाखै, जोंनो हाग्रामा सारखौ नांफिनगौ, इउपिपिएल सरकारखौ जोंनो नांला बिदि होननानै बुङो। अब्ला रायजोनि गांनाय उखैनायखौ बिथांमोना सुफुंनो हायाखै निस्सय, नंगौना नङा? बाथ्राया बिदिसो जादों। थ' बेनिखायनो आंबो डिसिसन लाबाय मा जे बिपिएफखौनो दोलोखौ आकृष्ट जानानै आंबो दोलोआव जगदान जाफैबाय। अरिजिनेलि जेरैबायदि इउपिपिएलआ बुंदोंमोन जे गामि गामि हाबनानै माने बिटिआर चिफआ गामि गामि हाबनानै गामिनि दुखु खैफोद खबर लाहैगोन, खिन्थु खबर लानायखौ नुवासै बिटिआर चिफ बिथांखौ। थ' बेनिखायनो बिसोरो ओरैनो खुगायाव बाथ्राखौ बारा बुङो, खिन्थु मावनायाव एसे खम नुयो आरो माने बारा बारा बुङो बिथांमोना। बिथांमोननि फैसाखौ लाखिना दोनगोन नङा होमबा? खिन्थु भटआ होनाय नङा, रायजोफोरा बिपिएफनोसो होगोन भटआलाय नङा होमबा? दोलोआ लस जाया बेखौथ' बुंखायो। गाबोन आं नङा सोरबा ओंखारबाबो बेखौ बुंखागोन ना, इउपिपिएलआ जेबो खहा जाया, जेबो खहा जाया। नायलाय मा रखम खहा जागोन नायलाय, सोर बेलाय बुंग्रायालाय खहा जाया होननानै? डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन, इउपिपिएलआ खहा जाया। सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव। बा तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा बिपिएफ दोलो हिसाबै जोंहा बहुद मोजां मोनसे दिन होननानै जों बुंनानै लानांगोन। खारन दिनै जितेन मुसाहारिया तामुलपुर ओनसोलनि सासे गोख्रों दैदेनगिरि। बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादावबो गोबां सम बिबान बाननानै खामानि मावबोदोंमोन आरो बिथाङा थांनाय जितु बिटिआरनि मुभमेन्ट बेयावबो बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै सिनायजादोंमोन। आरो दिनैनि थारिखआव इउपिपिएलआवबो नैबे सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआवबो बिथाङा गोबां गिदिर गिदिर बिबान बाननानै खामानि मावबोदोंमोन। दा बिथाङा बे इउपिपिएल दोलोनि प्रमोद बर' दैदेननाय जितु सरकार, बे सरकारजों जेबो जाखाला होननानै बिथाङा स्पष्ट मिथिनायनि उनावहाय बिपिएफ दोलोआव जगदान खालामफैबाय बा हाबफैबाय। बेखौ जोङो गयबारि ब्लक हिसाबै बिराद साबायखर होदों आरो जों दिनैहाय बिथांखौ बरायदों। दिनै तामुलपुर जिल्ला बिपिएफ बेवहाय बिभिन्न सेलफोर दङ, वमेन सेल, इउथ सेल, माइनरिटि सेल बा कच राजबंसि सेल आरो गासिबो ब्लक आरो प्राइमारिनि मानसिफ्रा फैनानै बिथांखौ बरायदों। बे जोंनि थाखाय मोजां। आरो फैबाय थानाय समाव जितेन मुसाहारियानो गावसिनि माखासे थाबोनाय दैदेनगिरि बा मावथिफोरखौ बिथाङा लाबोनो हागोन, बेखौ जोंहा फोथायनाय दङ। बिनिखायनो जों दिनै सिन्था खालामदों बा जों बुजिनो हादों फैबाय थानाय समाव प्रमोद बर'आ नैबे गयबारि समस्तिनिफ्राय बा कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय आउट जानाया सैथोसिन। बिथांल' आउट नङा, सारा बिटिसिआवनो बिथांमोनहा दिनै जिर' जानो थांगासिनो दङ, बेखौ जोङो बुंनो हायो आरो।